खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै PhD एबा डक्टर अफ फिल'सफी डिग्री लानो हायो। समखौ आद्रि खालामालासिनो नोंथांमोननो आं थोंजोङै फोरमायनो नाजागोन माबोरै PhD खालामनो हायो। बेनि एडमिशन प्रसेसफोरा माबायदि, एलिजिबिलिटी क्राइटेरिया एबा PhD लानो थाखाय बेसेबां फरायनांगौ, बेफोरनि सोमोन्दै बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, लोगोसे भिडिअखौ लाइक, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोफोर, गोबां सुबुंखौनो मुंनि सिगाङाव डक्टर लिरनाय नुयो, नाथाय बिथांमोना देहा फाहामग्रा एबा मेडिकेल हस्पिटालनि डक्टर नङा। डक्टर होननानै बुङोब्ला जोङो बबेबा मेडिकेल हस्पिटालनि देहा फाहामग्रा बा बेरामि नायग्रा डक्टरखौसो जों बुजियो। नाथाय गोबां सुबुंफोरा मुंनि सिगाङाव डक्टर लिरो, नाथाय बिथांमोना बबेबा कलेज इउनिभारसिटिनिसो प्रफेसार एबा लेक्सारार बा बिथांमोना फोरोंगिरि खामानि एबा गुबुन फिल्डआवसो खामानि मावनाय जों नुनो मोनो। बेयो माबोरै जाथाव? थारैनो बेफोर गासिबो जाथाव। बबेबा मोनसे आयदा एबा साबजेक्टआव PhD एबा डक्टर अफ फिल'सफी एबा डक्टरेट डिग्री लायोब्लानो मुंनि सिगाङाव डक्टर लिरनो हायो। दानिया नोंथांमोना गोसोआव सानदों जानो हागौ PhDआ मा बा डक्टर अफ फिल'सफीआ मा? PhDआ जाबाय बबेबा मोनसे आयदा, साबजेक्ट एबा फिल्डनि सायाव जर'खायै नायबिजिरसंनाय एबा रिसार्च खालामनाय, बेनि सायाव गोथौयै गुवारै गियान आरजिनायनि मोनसे कर्स एबा डिग्री। बिदिन्थि महरै हमनानै ला सोरबाया जारिमिन आयदायाव PhD खालामदों। हमनानै ला जारिमिन आयदायाव आं PhD खालामबाय, अब्ला आं जारिमिन आयदानि सायाव रिसार्च खालामनो एबा नायबिजिरसंनो एबा बे आयदानि सायाव गुवार नलेज एबा गियान आरजिनो हागोन एबा खाबु मोनगोन आरो बे आयदानि स्पेसियलिस्ट जानो हागोन बे कर्स एबा डिग्रीनि जोहै। PhD एबा डक्टर अफ फिल'सफीआ मोनसे 5 बोसोरनि कर्स। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ PhD खालामखांनायनि उनाव मा साख्रि मोनो। लोगोफोर, PhD खालामनो हायोब्ला बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रफेसार जानो बा लेक्सारार जानो खाबु मोनो। लोगोसे बे आयदानि रोंगौसा महरैबो नोङो खामानि मावनो खाबु मोननो हायो। दानिया नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन PhD खालामनो थाखाय मा नांगौ, बेसेबां थाखोसिम फरायनांगौ एबा बेनि एलिजिबिलिटी क्राइटेरियाया मा। PhD खालामनो थाखाय नोंथाङा जायखिजाया इउनिभारसिटिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएट एबा MA, MSc, MCom एबा मास्टार डिग्री पास जानाय जानांगोन। नोंथाङा जि आयदायाव PhD खालामगोन बे आयदायाव पोस्ट ग्रेजुएट खालामनाय जानांगोन बा मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन। एबा नोंथाङा जि आयदायाव जि स्ट्रिमनिफ्राय पोस्ट ग्रेजुएट एबा मास्टार डिग्री खालामदों बे आयदायाव नोंथाङा PhD खालामनो हागोन। थामहिनबा PhD खालामनो थाखाय मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएट पास खालामनाय जानांगोन। PhD खालामनो थाखाय पोस्ट ग्रेजुएट एबा मास्टार डिग्री खालामखांनायनि उनाव इउनिभारसिटिनि आन्डाराव मोनसे आनजाद होबावनांगौ। बेयो जादों रिसार्च एडमिशन टेस्ट। जाय इउनिभारसिटिनि आन्डाराव नोंथाङा PhD खालामनो नागिरदों बे इउनिभारसिटिया मोनसे रिसार्च एडमिशन टेस्ट होननाय मोनसे आनजाद लागोन। बे आनजादाव उथ्रिनो हायोब्लानो PhDनि थाखाय एडमिशन मोनगोन एबा PhD खालामनो हागोन। PhD खालामनो थाखाय नेट JRF थायोब्ला साबसिन। मानो होननानै बुङोब्ला नेट JRF थानाय सुबुंफोरनो सिगांग्रो PhDनि थाखाय खाबु होनाय जायो। लोगोसे नेट आनजाद उथ्रिनानै JRF मोननाय फरायसाफोरनि थाखाय आलादा सिट एबा खथाबो थायो। नेट आनजाद उथ्रिनानै JRF थायोब्ला PhD खालामनो थाखाय बांसिन गोरलै जायो बा सिगांसिन खाबु मोनग्रोयो। PhD खालामनायनि एलिजिबिलिटी क्राइटेरियाखौ थोंजोङै बुंनो थाङोब्ला PhD खालामनो थाखाय पोस्ट ग्रेजुएट एबा MA, MSc, MCom एबा मास्टार डिग्री खालामनाय जानांगोन। इउनिभारसिटिया खुंनाय रिसार्च एडमिशन टेस्टआव उथ्रिनाय जानांगोन। बिदिन्थि महरै लायोब्ला डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि आन्डाराव जुदि बे आनजादखौ खुङोबा डिब्रुगड़ इउनिभारसिटि रिसार्च एडमिशन टेस्ट डिउरेट बुंगोन। गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डारावब्ला जिउरेट, गुवाहाटी इउनिभारसिटि रिसार्च एडमिशन टेस्ट जिउरेट होननानै बुंगोन। लोगोसे नेट JRF उथ्रिनाय जायोब्ला साबसिन। नोंथांमोना सोरबा जुदि नेट JRFनि सोमोन्दै मिन्थियाब्ला गाहायाव कमेन्ट खालाम। बेनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोनो नाजागोन। लोगोसे मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना मिन्थिनो लानाया गोनां, PhDखौ सोरनो होनांगौ, सोरबादि फरायसानो होनाया गाहाम, बेफोरनि माखासे गोहोआ इउनिभारसिटिनि साबजेक्ट डिपार्टमेन्टनि आखायावबो थायो। बेखायनो PhD खालामनो गोसो गुदुं फरायसाफ्रा गावनि आखल आखु, गावनि पारफर्मेन्स, गावनि एक्टिभनेस, नलेज, लिडारशिप, क्वालिटि, रिलेसनफोरा मोजां जानाया गाहाम। PhDनि सम एबा डिउरेसना गासै 5 बोसोर। 5 बोसोरनि गेजेराव PhDआ कमप्लिट जायो। PhDआ कमप्लिट जायोब्ला बबेबा कलेज इउनिभारसिटिनि प्रफेसार एबा लेक्सारार जानो खाबु मोनो। लोगोसे गुबुन गुबुन फिल्डआव गुबुन गुबुन समाव नोङो रोंगौसा महरैबो खामानि मावनो खाबु मोनो। PhD खालामनायाव जानाय खरसा एबा फिसनि खोथा बुङोब्ला
जायफोर फरायसाफोरा नेट आनजाद उथ्रिनानै जिआरएफ मोननो हायो बिथांमोना जिंगासिनांगौ जेबो गैया। बिथांमोननि थाखाय पिएइचडि डिग्रिया कमप्लिटलि फ्रि एबा थाइसेबो खरसा जाया होननानै बुंब्लाबो गोरोन्थि गैया। मानो होननानै बुङोब्ला पिएइचडिनि स्कलार महरै बिथांमोना दान मोनफ्रोमबो 30-35 रोजा रां सरकारनिफ्राय मोननो हायो। नाथाय जायफोरा खालि नेट आनजाद उथ्रिनानैल' एबा मास्टार डिग्रि खालामखांनायनि उनाव पिएइचडि खालामो बिथांमोना गोबां रां खरसा खालामनानै पिएइचडि खालामनांगौ जायो। नाथाय बिथांमोनाबो जिंगासिनांगौ जेबो गैया। मानोना पिएइचडि स्कलारनि थाखाय सरकारा बिथांमोननोबो गोबां स्कलारशिप होयो। जिआरएफ मोनालासिनो जुदि पिएइचडि खालामोब्ला बिथांमोननि खरसाया 5 बोसोराव 5-6 लाख रांसो खरसा जानो हागौ। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। पिएइचडि डिग्रि एबा कर्सनि सोमोन्दै आं जेसेबांखिनि साननानै बुजिनानै बा स्टाडि खालामनानै आं मोनदों, आं बुजिदों, बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायबाय। बेनि गेजेरावनो माखासे इनफरमेसना गोरोन्थिबो जालांनो हागौ बा माखासे इनफरमेसना इनकमप्लिट जालांबाय। बेनि थाखाय नोंथांमोननि सेराव आङो निमाहा बिनाय थाबाय। फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन भिडिअ बानायनो आं अरायबो नाजालांगोन। जास्ट आंनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ, मदद नांगौ। नोंथांमोना सापर्ट होलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जायखिजाया आयदानि सायाव आं रोखायै फोरमायनो नाजागोन। गोजोन्थों।